नामा अमा बिमायानो थैबाय नामा जाबावनांगौ जाखो दे आङो हाया हाया फिसिनाय अमा नामा जाबावनांगौ जाखो आयु बाला मानो गाबदों बेलाय दुमफाव मानो गाबलाबायदों अमा बिमायानो थैबाय फिसाबो दङमोन अमा बिमानाव जेबो नङाहाय दुमफाव जिब जुनार मानसि दुमसि सानसे नङा सानसे थैखानांगौ ना बेनिखायनो बे अमानिबो सम जाबाय नालाय थैबाय आरो नोंलाय देवानि मानसियालाय मा मिथिनो दाउसोनलाय अमा थैजाबा बेसेबां दुखु जायो बेसेबां खस्थ'जों फेदेरो जों अमाखौ हाया हाया गुन्दै नागिरनानै होफैयो आदार लायनानै होफैयो नोंलाय मा मिथिनोसै आयु बाला आंखौ देवानि होनथारबाय आरो नोङो देवानि मानसिखौलाय देवानि होनाबालाय साला थां नोङो आंहा अमा थैजानायनि मा जादों बेहा आरो बेयाव बायदिसिना बुंफैबाय थादों आयै अमा बिमा मानो थैखो नोङो उदैयाव फिसा लानानै अमा बिमा आयु दुमफाव अमा बिमायानो थैबाय औहाय हाफां अमाया थैबाय आंना आयु दाउसो देलायसो माथो बेलाय नों भिडिअ रेकर्ड खालामदों आरो ना दुमफाव गाबनायखौ नङाहाय मा लाजिया नों दाउसो देलाय मालायनि दुखुखौ नुनानै भिडिअ खालामलाबायनो हो मा मोनो नोंसोरबायदि मानसियानो जानला मानला भिडिअ रेकर्ड खालामनानै शेयार खालामनानै मानसिखौ बदनाम खालामो बावबाय दाखालिनि खिथुआव बानलु आलु होजानाया ना नांबावगौ ना थोआखै बे हाफांनि बाथाय जि खाव खाव खावथारहाय मा जल्दी भिडिअ दाननोबा दान जुदि भाइरेल जानाय नुदोंबाथाय ना नोंखौ गारखाया आङो आरे दाबो दानबावाखै नों रहाय बालनि इसिबां आथुर आरो खिनो ओंखारनाय थां हासुनो ओंखारनाय थां जल्दी आंनि सेरावनो दाननोबा दान नै दानबाय दा ना बेखौबो ला आयौ आंनि सिगाङाव थङालि बाङालिया जोरा मिथिबाय दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय बेले दङ होननानै बिदि जोथारनांगौ आरो नोङो सिरिथा नोङो खना लानानै गाबै थां ओमफ्राय दुमफाव दा मा जाबावगोन दे औहाय हाफां मा जाबावनांगौ जाखो दे मासेल'सो अमामोन बेबो अमा बिमालायमोन फिसा होनो गोनांमोन बेवहायनो थैनासो होबाय औहाय बाहेरनि लाबोनाय अमाफोरानो थैसावसोनाय जासोदों माबा आरो बेखौनो मानसिफ्रा जानानै आरो न'आव लानानै थाङो आरो अमानो आदार होफिनो बेफोरावनो बांसिन थैनाय जादों खोमा बायदि सानो आरो आङो जोंहाथ' बाहेरनि अमाखौनो बायनानै जाथ'थाराखै दासान्दि बेमार जादों होननायखायनो थेवबो जोंहानि अमाया बोरै थैखोथाय आं हमनोनो हाला औहाय बेनोथ' साननो गोनां बाथ्रा दां बे अमाखौ मा खालामबावनांगौ जाखो दे फानजायाबो जाजायाबो दालाय माथो खालामबावनांगौ आरो साननैसो थाथ'दो बेमारफोरा मोजां जायोब्ला उनाव गोदान मासे बायनानै लाबोदो आरो औ बेखौनो खालामनांसिगोन आरो उफाय गैला माबाहाय दुमफाव आंबो नोंसानाव गुन्दैसो नागिरनो फैदोंमोन दा नोंसानाव अमाया थैबायब्ला गुन्दैखौ हरनो हागोन ना आंनो दे जागोन फै हाफांनि अमायाबो थैबा हामगौ दा आंखौ जिरायथारदों आरो बियो हौवाया सेजाबासो मिन्थिगोन दा हाफांनि हौवाखौबो मालाय बोरै सेनांगौ जाखो माथो नारजि बुदाङानो एदाव जाथारा आंजों हांग्रामोन्दै रहाय र' थांगौ हा माथो जालायखो माथो जालायखो होननानै सोंलाबायखोलै फरायसालिनिफ्राय फैनायखौ नुवाखै होनबा आंखौ आंलाय माथो खालामनांगौ जाखोसै जेबो खालामनांगौ गैयाबालाय बानानै लादोब्रा आंबो दंलै खोनागासिनो दं आंबो थांलाय ओंखाम खुना लायलाय नोंहा नोंनि हिनजावखौ थिननो हाया आंखौलाय मानो थिनलाबायदों आयला नों आंनि हिनजाव नङा होमबा आं नोंनि हिनजाव मोनब्ला हिनजाव गदाय गोसो थोआ मोनदों बेनिखायनो जाय हिनजावखौ लाबोदों बे हिनजावखौनो ओंखाम खुनो खोन्था आंखौ नङा बिराद बारा जाथारबाय माथोलै हांग्रि मोनदि नोङो मा खालामबावगोन आं बे खाफाल मोनसेखौ मालायाबा टेनसनाव दं नामा माथो बुंनो बेथा संसारनि बाला गुदुंखौलाय आफा मालाबा नोंनि दुखुखौ नुनानै आंहासो खर' सुबाव मोनखांलायोलै बेसोर आफा मोनलायलायथारो आङो मा बेथा बिफानि दुखुखौ नुना मिनिनो ओंखारदों नों माथो खालामबावनांगौब्रा आफा मिनियाबाबो जाया गाबाबोथ' जायाना बेनिखायनो आङो गाबनायनिख्रुइ मिनिनायखौ साबसिन मोनो आङो बेनिखायनो मिनिबायब्रा आफा मा जाजायोलै आफा नोंबो बेनिखायनो सोलोंनानै लाखा नोमफाया बेसेबां खस्थ' मोन्दों नुवाखै हिनजाव गोसथोलु थोला खालामनानै बेनिखायनो आंनि आखलखौ दा सोलों नों मिथिबाय मालायाबा नोंल' गोसो थुलु थुला खालामनानै आं खालामनांला
दुस्त नोंनि दादागिरिखौबो नुगासिनो दं आङो स्कुलाव माबायदि फाल्तु खालामगासिनो नुगासिनो दं आं नोंखौ माबा मोनसे बुंबाथाय आं फोरोंगिरि नों सोलोंसा होननानै डायलग मारिग्रा ना नोङो हो दा बे न'आ आं नोंनि बिफा मिथिबाय नों आंनि फिसाला बेनिखायनो सोंनायनि फिननायफोरखौ फारि फारि होलां नङाबा बिगुरा बेरलाबजोबजागोन नोंना मालै आफा आइनि दायखौ आंनि सायावसो होखारनो नागिरदों नामा नों मा आइनि दायखौ नोंनि सायाव होखारनांगौ जाखांलाय दासो आइखौनो ओंखामखौनो खोन्थानाया आइया ओंखामखौनो होआखैमोन ना बेनि दायखौ आंनि सायावसो होखारनो नागिराखैलाय नोङो आं सब मिन्थियोब्रा आफा आं नोंनि नांदेरनाय ना बेनिखायनो आं गासिखौबो मिन्थियो आच्छा बे बेवाइफोर थफसियालाय बहा थांदोंलै बेवाइफोर थफसे बेवाइफोर थफसि गैया थफसिया टाउनाव थांदों मा थफसि बेलाय आब' थफसि होननानै बुं आब' बहा थांदों बे सोरजों थांदों टाउनाव थफिरामजों थांदों मा थफिरामजों थांदों हा बेसेथो गोबाव जाखो बेवाइफोर थफसिया बाहेरायाव ओंखारलांनाया 11थासो जाबायमोन नामाथाय बा बिदिबाथ' बिराद गोबाव जाबायलै र' नायगिरलांनां अमा राजा आंहा नोंजों गोनां बाथ्रा दङमोन उनाव जाबाय थागोन बेफोर उनाव जाबाय थागोन इमारजेन्सिथार दा बेवाइफोर थफसिखौ नायग्रोहैनांगौ आहा मानो खोनासंथारा बियो अमा राजा आंनि फंसेबो बाथ्रा खोनासंगोनलै आइ उन्दै खोनासंगोन आफाया दा एसे बोराबनानै दङ नालाय अब्ला खोन्थालाय आं बेखौ बोरै बुरखायनो फुंनि मोनानि गोदै गोदै हाथाय खिथिबाय थालाय एसे खामानि होबाय बायनो हागौ थेंक इउ एमाव राजा आं नों खोन्थानाय बायदिखौनो मावगोन बे नखराव नोंल'सो आंखौ बुजियो एमाव आं गासैनिबो खोथाखौ बुजियोलै नाथाय आंनि खोथाखौसो रावबो बुजिया मा खोथा दङलै गोबां दुखु दाहा आंहाबो बेनि मादाव मोनसेसो खोन्थालाय मा दुखु लासिंसिं आइ आफामोनजों उन्दुबाय थानो बाबाय आङो आंनो एसे रुम नांगौ होनबा बुजिया बेनो आंना बयनिख्रुइ बांसिन दुखुआ जेबो नङा दे फैगोन मासनिफ्राय नोंनो एक्सट्रा रुम बानायनानै होगोन नंगौ नालाय औ नंगौ जागोन दे आइ जागोन बेनिफ्राय आफाखौ बोरै आखाइ मुथियाव लाबोनो हायो बेखौ आं नोंनो फोरोंगोन दे आंनो रुम होखांनायनि उनाव जागोन दे ओइ लोखि बे दैमानि दैखौ नुहुरदोंना नों औ नुदों मिन्थिगौना आं नोंखौ दिनैनिफ्राय बे दैमानि दैया जेसेबां गुवार इसेबां मोजां मोनगोन जेसेबां गोथौ इसेबां अनगोन आं मोजां मोननाय गोसो थोनाय बारा रोङाहाय नों रोंलायनो नाङा दे आं नोंनो फोरोंलांबाय थागोन मिथिबाय न'आव थांनोसैमोन नामाथाय दा बेवाइफोर अमा राजाया नागिरबाय थालायगोन ओइ बे जाम्बा अमा राजाखौनो गियो नामाब्रा थोद गिनाङा आं थासान्दियाव आच्छा बेफोरखौ बाद होलाय माला लोगो हमलायफिनगोन जों सानैया बिदि लोगो हमबाय थानो हाबावगोनसै न'आवबो खामानि थासोयोना आच्छा बिदिबा नोंखौ रुवाथि महरैसो बाहायगासिनो बिसोरो र' नोंसा आइनाव थांनानै रायलायहैगोन आं नोंखौ मिथिबाय नोंखौ बिहैगोन आं ओमफ्राय नोंसानि आइयाबोथ' सोमस्रि बिफायासो लांबायलै बेनिखायनो बिसिनावनो थांनानै बिहैनांसिगोन दे बिहैबानो जाबाय आरो आच्छा नों बेवहायसो दंफैयो बेवहायसो माथो गुथुरगु जाखुमानानै दङ नोंसोरो हा माथो जाखो ओमफ्रायलाय बेसेबां समायदों नुवाखै जोंखौ देलाय फटक मोनसे लाना होलाय मा होनखो नों थफिराम फटक लानासो होबावनांगौ आं नोंसोरनो ओइ बेवाइफोर मा मोनबाय थादों सिखार लाजिया नों बेवाइफोर बेफोरबायदि सेंग्रा लोगो हमफैनो दैमा जिङाव मानो लाजिनांगौ जाखो प्यार लाभ महाबते जाफुनायावलाय बे गुवार बुहुमाव हिनजावखौनो नागिरना मोनासै नोङो आंनि बेवाइफोरखौसो मोनबाय नों औ बे गुवार बुहुमाव थफसि बायदि रावबोआनो गैयाब्ला जेरक्स खालामबाबो थफसिनि डुप्लिकेट ओंखारनाय नङा मिथिबाय ओइ बेवाइफोर बे मानसिया एसे फाग्लासो थौ न' लानो थांसै आं नोंखौ र' थफसि आंखौ गाननानै दा थां ना बेवाइफोर बेनि खोथाया दा गोजावथार आया थफसि आंखौ गाननानै थांनोसै आरो माथो खालामनो उफाय गैया मा उफाय गैया होनलायनाय जाखोब्रा बेवाइ नोंबो मेजेरबायसो नामाब्रा थफिरामखौ आं मालाय माथो बुंबावनो ए जानाय नंला न' जागोन दे आं नोंखौ फन खालामगोन आंखौ फन खालाम दे औ जागोन दे जागोन ए बेवाइफोर मासे दुस्थ' जाखुमानानै दंलै मानसियालाय फै न'आव फै दे सिन्था खालामना आं नोंखौ फन खालामगोन जियानो जादोंला दिनैनो दानो थांनानै थफसि बिमा बिफानाव बिहैनोसै आं नङाबा आंनि बिसिनाया फिसानिफ्राय फिसा जालांबाय थागोन हारसिं थांनोबो उसुबिदा मोनगोन बेनिखायनो बमरुमाखौ लाना थांफानोसै आं नुबाय बमब्र आंनि अमाया बोरै थैखो जि लस जाबायहाय बमब्र दालाय माथो खालामबावनोलै दुमफाव अमाया थैसावसोनाय जादोंलै लसलाय जासिगोन आरो माथो खालामबावनो दा है लस जाहोआलै मा आंनाव खायदा बोराय मोनसे जाखांदों गोसो सिङाव मा खायदा बोरायब्रा अमाखौ फब्ला नामा मानो हायसेबां गिदिर अमा हाया फिसिनाय उदैसेयाव सोना लानोसैब्रा ना मा बुङो आयौ अमा थैनायखौनो जानोसै आरो नों माथो खालामनोब्रा उदैसेयावसो थांगोन दा
अमा थैनायनिफ्राय एफा गाज्रि गाज्रि बुस्थु जायोजेनि मुलि होनाय बुस्थुफोरखौ बेलाय थैदोंसो अमाया जाजायोब्ला जाजायो थोद हामालै अमा थैनायफोरखौ जानो हामा बेमार गोनां अमाफोरखौ जानांगौलै जेबो नङा माथो जानोथाय जोंनाव बेमार जायाबानो जाबायना अब्लाबोहाय आं बांद्राय दान्थे बिनथान्थे खालामलालै अमाखौ बानना लाना थांनोसैलां नोंसोर जायो जाया मिथियालां आङो अमाखौ बुथारनानै फोरान जाबाय थागोनलै बा अमा बुथारदों नामालै बुथारदों बायनो नामा बेफोरनो सोंजानाय बुस्थु नामाब्रा डाइरेक्ट सोंनांगौसो सेरबेसे लागोन होननानै लाबो आं लानानै थांफानायाव दं सेरबासो बहा लांनोब्रा एक्चुअली बमब्र नोंजोंसो खामानि दंमोनलै मोनसे जायगायाव थांनांगौमोन थौलाय थांफानोबा आंजों मा खामानियाव थौब्रा थौ लानानैल' थांगोन आं मोजां खोनाया मानो नोंबा बहा लांनो नागिरदों बाप तुरुलाब जाखुमालायना दं माथो गुड मोजां आंबो बिदिनो तुरुलाब नागिरहैनो नागिरदों मिथिबाय बेनिखायनो बमब्रमाखौ लिंदों आं तुरुलाब नागिरहैनो बहालै माबालै थबसि बिमा बिफानाव थांनो नागिरदोंमोन आं थौब्रा बमब्र है हिनजाव नायनो थांफानायाव थांफायालां जेबो जायालै बमब्र थौ जोंहा अमा बुथार नागिरदों नोंहा बेयाव हिनजाव नायनायाव डिस्टार्ब माथो अमायालाय लावना दंखायो माबाहाय अमाया थैनायसो होद बेमार जानासो थैनाय नामाब्रा बेमार नङा खोमालै हार्ट एटेक जानानैसो थैदों खोमा नङाबा गोसानथि नारसिन जानानै मा अमायाबो गोसानथि नारसिन जालायो अमानाबो हार्ट एटेक जालायो होमबा जानोबो हागौ मा थिक अमायाथ' जोंनो खिन्थायाखैना मानसियालाय सानथिं बाथिं लोंनासो दं नामाब्रा ओइ बमब्रमा थौब्रा थांफानोबा आंजों आरो दंफाव नोंबो आंहानोबा मा जानानै दं अमा थैनायनि नों आरो हिनजाव नायनो थांनायाव लांफानो नागिरदों आंखौ थां आं है आंबो दुमफावा दुखु जाखांबासो थांगोनलै नांगौ समाव मोनमारालै रावखौबो अब्लालाय हारसिं थांसै आं नोंसोर मा सानो सानदोलै आं हले अमाखौ बानबाय दै नों अमा थैनायखौनो जामानोसै आरो माथो जानोखायनो थैनो गोनांबा थैखागोनलै बे जागोन आं नोंसोरबो गोसो जायोब्ला खबर लाहैनो हागोन आग्लायनायफोर थाबा हरगोन दे आं नोंसोरनोबो दे थाथ'दो होमबालाय लोखि थफिखौ हरो ना हरा मिन्थिला खिन्थु सोंहैना नायनोसै आं जियानो जादोला सारेगामा पादानि थफसिया आंनि जिउनि आयु बाला बाथामिसा खुसिथार हा नोंहालाय मा मावजि बुन्दि बाथोनाय बायदि बाथोलाबायखो बहाथो थांनो नागिरदों नोंलाय थफिराम नोंनोलाय मानो नांगौब्रा नोंखौ खबर लादों आइहाय मा बोथोरफोरा गाज्रि नालाय बापावै मालानिफ्राय नोंलाय आंखौ खबर लाग्रा जासोखोब्रा है होगा लामाया आयौ बाला थफिरामाबो दाना आंखौ सैया खालामथारग्रा जाबाय माथो आच्छा थफिरामा थफसिनि थाखाय आंखौ इगनर खालामदोंना र' बे थफसिखौ मालाबा बाथोन देगोन आंनि दाबा न'आवबो मानसि दंना गैयालै न'आव सोरबाफोर दङ ना सोर जाखो आं थफिरामलै आं थफिराम आच्छा बे बुलु बुला अफिसाव थाग्राया नोंनोमोन नङा होमबा थोद बोरायफोरा माखौबासो गोसोखांलायबाय नामाब्रा औ नोंनो मा बुलु बुला अफिसाव थानानै मानसि बुग्राया बिदि नङालै आं दा मानसि बुलाना बुं मानो फैदों आंनि न'आव फंनैसो खोथा रायलायनो होननानै फैदोंमोन आनैया दङ ना माने थफसि बिमाया दङ बेबो बुं मानो फैदोंमोन बिदि गसंनानैलाय बोरै बुंनांगौ जाखोब्रा जिरायनो मोनगोन नामाब्रा जिरायनो जिराय बुंदो दाना मानो फैदोंमोन आं बोरै नोंजों हाजों रायलायनोब्रा नोंसोर बोराय बुरै सानैबो ज' थायोबा मोजां आरो बे न'खरनि बिगोमाया आं बेनिखायनो मा बुंनांगौ बुंबानो जाबाय आरो मोनसे खोथा जेब्ला आं हांग्रिमोनजि बिमाखौ गोसोथोदोंमोन अब्ला नों बिराद दना होदोंमोन ना बोराय बुरि गोसोथोलायनो मोना होननानै गोसोआव दङ ना बेफोरखौनो गोसोआव लाबाय थायो नामाब्रा मालाबा रागाजों माजों मा बुंलाङोलै जा एसे बुजायो जा एसे खालामजायो बिसोरसो गोसोआव थाबाय थायो नों बुनो नागिरग्रा बुग्रा मानसियालाय बोरै गोसोआव थानांगौ जाखो गैलालै दानाबा थफसिनि खोथा रायलायनो फैनाया मा जानांगौ जाखोब्रा जियानो जादोला दिनैनि एपिसोडखौ बेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट एपिसोडआव नायदो बे बोराया आंखौ मा खालामो दै स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामदै घन्टाफोरखौ बुग्लुंजोबना गालांलाय थुं थुं थां थां आरो माबा आसि बिमा खिन्थिना गालां आसि बिमा थुना गालां दे बाय बाय लोगोफोर गुड नाइट